हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बनाय जाबाय बे समाव आं नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां जब नटिफिकेशन भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर हरनानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि ससियेल मिडियायाव हाजासेमानि शेयार खालामनानै हो जेरै नोंथांमोननि फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोन्दों जे बेवहाय अनिरुद्धदेव स्पर्ट्स इउनिभार्सिटि रिक्रुटमेन्ट 2020 जे बेवहाय क्वालिफिकेसना HSLC पासबानो जोङो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो बेयाव माखासे माने भेकेन्सि दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय आरो सेलारिखौ जोङो बेवहाय मोननो हागोन आप टु 18,000 पार मान्थ जाय बिथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय गोबाव समनिफ्रायनो जे गभर्नमेन्ट सार्भिसनि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन स' नोंथांमोना बे जबखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव जानो हागौ नोंथांमोना इलिजिबोल स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्सखौ जोङो लासै लासै नायलांनि जोङो बेयाव अलरेडि मिन्थिबाय जे बेवहाय अनिरुद्धदेव स्पर्ट्स इउनिभार्सिटिनिफ्राय गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय जे बेवहाय माखासे एप्लिकेसन इनभाइटेसन खालामनाय जादों जे बेवहाय मा पस्टनि थाखाय बेवहाय एप्लिकेसन इनभाइटेसन खालामदों जोङो बेखौ नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नेम अफ द पस्टआव बेवहाय पार्सनेल एसिस्टेन्ट टु भाइस चेन्सेलर बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासे आरो बेवहाय जोङो बेसेबां मोनगोन जे सेलारि बेवहाय 18,000 पार मान्थ आरो गुबुन गुबुन बेवहाय एलाउन्सफोरा थाफाबावगोन आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जाय बिथांमोनानो ग्रेजुवेट एनि डिसिप्लिन जिखुनु जा बिथिङावनो आरो इंलिश आरो एसामिसावहाय जे बिथांमोना फ्लुएन्सि दङ बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो लोगोसे बिथांमोनाव मा थानांगोन जे स्टेन'ग्राफिनि थाखाय बेवहाय मा थानांगोन जे नलेज थानांगोन स्टेन'ग्राफि बथ एसामिस एन्ड इंलिसाव आरो MS अफिसाव बेबायदिनो गोबां प्रफिसियेन्सि थानायफ्रा बेखौ मा खालामनो हागोन जे एप्लाइ खालामनो हागोन आरो दानिया जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे बेनि डेट एन्ड इन्टारभिउआनो जाबाय 17 जुलाइआवनो बेखौ 12 बाजिनि गेजेराव बियो जागोन आरो जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों दानिया नाम्बार 2 लोगोफोर नाम्बार 2 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन अफिस एसिस्टेन्ट काम स्टेन'ग्राफार होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासे दङ आरो बेवहाय 18,000सिम जोङो बेवहाय सेलारि मोनगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जिखुनु जा डिसिप्लिनावहाय बिथाङा मा जानांगोन जे बेवहाय ग्रेजुवेटब्लानो जागोन आरो इंलिश एसामिसावहाय जे स्टेन'ग्राफि डिप्ल'मा थानाय जायोब्ला मोजां आरो MS अफिस बेबायदिनो प्रफिसियेन्सिब्ला MS अफिसाव बिथांमोननि थाखाय आरोबाव साबसिन आरो बिनि एप्लाइ इन्टारभिउ डेटआनो जाहैबाय जे बेवहाय 17 जुलाइ 2020 जे बेवहाय 12 बाजियाव जोङो नुनो मोननाय जादों नाम्बार 3 लोगोफोर नाम्बार 2 नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों जे कम्पिउटार अपारेटर होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासे आरो बेयाव जोङो 15,000सिम जोङो मा मोनगोन जे बेवहाय सेलारि मोनगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया व्यक्तियानो मा जानांगोन जे ग्रेजुवेट जानांगोन आरो फ्लुएन्सि जानांगोन इंलिश आरो एसामिसाव आरो कम्पिउटार नलेज थानांगोन आसामिस आरो इंलिसाव आरो प्रफिसियेन्सि जानांगोन बिथांमोना जे मा MS अफिसाव आरो बिनिबो इन्टारभिउ डेटआनो जाहैबाय जे 17 जुलाइ 2020 12 बाजियावनो बेखौ लिंहरनाय जादों नाम्बार 4 लोगोफोर नाम्बार 4आव नोंथांमोना नायब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय ग्राफिक डिजाइनार एन्ड टाइपिस्ट होननानै बुंदों नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासे आरो बेवहाय जोङो 15,000सिम जोङो मा मोनगोन सेलारि मोनगोन आरो जिखुनु जा जे ग्रेजुवेट जाय बिथांमोना डिप्ल'मा दं ग्राफिक डिजाइनाव बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो बेवहाय इन्टारभिउ डेटखौ जोङो नुनो मोन्दों 17 जुलाइ 2020 12 बाजियाव लिंहरनाय जादों नाम्बार 5 लोगोफोर नाम्बार 5आव नोंथांमोना नायब्ला नुनो मोन्दों MTS होननानै बुंदों माल्टिटास्किं स्टाफ नम्बर अफ पस्टआ बेवहाय सानै दं आरो फिक्स पे जोङो बेवहाय 10,000 पार मान्थ मोनगोन आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसन बिदों लोगोफोर बेवहाय हायार सेकेन्डारि थामहिनबा जोङो 12 पासबानो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बेनि इन्टारभिउ डेटआ जाबाय जे 20 तारिख जुलाइ 2020 12 बाजियाव लिंहरनाय जोङो नुनो मोन्दों दिनै नाम्बार 6 लोगोफोर नाम्बार 6आव नोंथांमोना नायनो हागोन जे बेयाव ग्रेड 4 बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासे आरो फिक्स पे जे बेवहाय 10,000 पार मान्थ आरो क्लास 10 पासबानो जोङो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो बेखौ 20 तारिख जुलाइ 2020 12 बाजियाव इन्टारभिउनि थाखाय लिंहरनायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जादों
दानिया नाम्बार 7 लोगोफोर नाम्बार 7 आव मालि नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासे फिक्स पे बेवहाय 10,000 मोनगोन आरो जाय बिथांमोनानो क्लास 10 सिम फरायनाय फार्स्ट नङाबाबो आप टु होननानै बुंदों जे क्लास 10 सिम फरायनायफ्रानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो डेट एन्ड टाइम अफ इन्टारभिउआनो जाहैबाय जे बेयाव 20 जुलाइ 2020 12 बाजियाव लिंहरनायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जादों। दानिया नाम्बार 8 लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायोब्ला नुनो मोनदों सुइपार नम्बर अफ पस्टआ बेवहाय सासेनि थाखाय दङ आरो बेयाव फिक्स पे मोनगोन जोङो 9,000 आरो क्वालिफिकेसना जाबाय आप टु क्लास 10 फार्स्ट नङाबाबो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोनानो आप टु क्लास 10 सिम फरायदों आरो बिनि इन्टारभिउ डेटआनो जाबाय 20 जुलाइ 2020 12 बाजियाव जोङो लिंहरनायखौ नुनो मोनदों। दानिया बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन वाक इन इन्टारभिउ जोङो बेखौ जे एप्लाइ खालामनो नाङा जोंनि गासैबो टेस्टिमोनियेलफोरखौ जोङो सेट अफ जेरक्स लांनानै जे अरिजिनेल डकुमेन्टसखौबो लांनानै जोङो मा खालामनांगोन जोङो जायगायाव थि समाव नुजाथिहैनांगोन आरो नुजाथिहैनानै जोङो अफिसाव जोंनि डकुमेन्टसफोरखौ साबमिट होनांगोन आरो लोगोसे दसे समनि उनाव मा खालामगोन जे इन्टारभिउ लागोन। जोङो बेखौ जेबो रोखोमनि एप्लाइ खालामग्रोनो नाङा थामहिनबा जोङो एसे एडभान्स थांनानै बेयाव डकुमेन्टसफोरखौ जोङो साबमिट होनांगौ आरो दसेनि उनाव बेयाव मा जागोन जे भाइभा जागोन। स' जोङो बेखौ बबेहाय लांनांगोन जे जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों नैबेवहाय गोमो दागोजों होनाय जे बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे अफिस अफ द भाइस चेन्सेलर श्री श्री अनिरुद्धदेव स्पर्ट्स इउनिभार्सिटि साबुआ टेम्परारि केम्पास एट DICC डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स बिल्डिं सेकेन्ड फ्लुर डिब्रुगड़आवहाय जोङो नुनो मोन्दों। स' बियो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि क्वालिफिकेसनजों गोरोबनाय मोनदोंब्ला नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां डिसक्रिपसन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं स' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै मोजाङै फराय आरो बेनि उनावसो नोंथांमोना बेखौ मा खालाम जे एप्लाइ खालाम। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो। स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय।